क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरारि जथुम्माया सानथामनि हाबाफारिजों गसाइगाव महकुमा सिंनि कसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय जलेश्वरी गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जालाङो। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरारि जथुम्मानि दिनै जोबथा साननि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', जर'खा आलासि महरै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', थांखि जानाय बुंथिगिरि आलासि महरै आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म, एमएलए जिरन बसुमतारी, बिटिसिनि इएम फारियै उकिल मोसाहारि, रेवरेवा नार्जिहारि, उइलसन हासदा, एमसिएलए माधव चन्द्र सेत्रीमोनजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि, ओनसोलनि समाज सिबियारि, मेलेमजिबि आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं दिनैनि बे हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै क'क्राझार जिल्लाया बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि मोनसे गोथार जायगा। एबसुनि थांनाय समाव बर'नि गोरिब गुन्द्रा बयबो रायजो राजानि गांनाय उखैनाय दाबि दावा खर' दैखांनानै मावफुंनायाव रायजो राजायानो जोंखौ मदद होबोदों। बर' हारिनि सार्थआव एबसुआ अरायबो गोसो गोथारै खामानि मावलांगोन। बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरा आखरे आखरे मावफुंजायाब्ला एबसुआ गोख्रोङै सोमावसारफिनगोन। जानो गोनां फैगौ लकसभा बिसायख'थियाव दुलाराय बर' फरायसा आफादा माबादि खामानि मावगोन बेनि सोमोन्दै थाबैनो सावरायनायनि गेजेरजों थिरांथा लानाय जागोन। 5 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बर'नि थाखाय खोथा बुंग्रा, जाथिनि थाखाय सानग्रा मावग्रा सासे एमपि दैथायहरनांगोन होनना खौरां बिजोङाव ओरैबादि बुङो। क'क्राझार जिल्लाया बर' हारि दैदेनगिरिफोरनि मोनसे गोथार जोनोम जायगा आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफादाव क'क्राझार जिल्लानिफ्राय रोजा रोजा मावथि दैदेनगिरि सेल्फलेस भलन्टारि सार्भिस होग्रा जोंनि मावथिफोर ओंखारबोदों। थांनाय समावबो दंमोन, दिनैबो दङ, इयुनावबो थागोन। आरो जि जायगायाव बड'फानि गोथार जोनोमा जादोंमोन, जि हायाव, जि जिल्लायाव बे लिडारशिपखौ लानानै बर' हारिया जेब्लाबो गेरेमसा माहारि दानाय मास्टार रेसनि सिमांजों आल्टिमेट थांखिसिम जोङो थांनायनि थाखाय एबसुआ जेब्लाबो जोङो हाबा मावलांगोन। आरो दिनै क'क्राझार जिल्लानि 55थि जि थामथि जख'न्थाइ, बेयाव रायजो राजानि जि लोब लोब बाहागो लानाय, जोंनि जायफोर एबसुनि वेलविजार, एबसुखौ जेब्लाबो अनसायो, जोथोन लायो आरो जेब्लाबो मदद होयो। गोरिब गुन्द्रायानो जा जोंनि जिखिनि गांनाय उखैनाय बेफोरखौ एबसुनि गेजेरजों दाबि दावा दैखांनानै मोनफुंनायनि थाखाय रायजो राजाया जेब्लाबो जोंखौ मदद होबोदों। आरो बर' माहारिनि सार्थआव, बर' हारिनि साफ्रोमबो बेक्तिनि जि जेंना जेंसि सुस्रांनायनि सार्थआव एबसुआ गोसो गोथारै खामानि मावलांदों। आरो खुनु खारनाव आफस खालामनाय, कमप्रमाइज खालामनाय, थाद'नाय, मेंनाय, जिरायनायनि बाथ्रा गैया। जाय सक्तिया एबसुजों थांनाय 56 बोसोराव सौग्रावदों, जाय सक्तिया एबसुजों गेलेदों, जायफोर सक्तिया एबसुखौ जंखायनानै लादों, एबसुजों दान्थे बिदान्थे खालामदों, बे सक्तिफ्रा अट'मेटिकेलि स्मेश जालांदों आरो गावनो मेंनानै जिरायनानै थादों। दा बेखायनो एबसुआ लाइमोन आरो सेंग्रानि मोनसे आफाद, जातीय आफाद, फरायसा आफाद, बर' हारिनि मोनसे यां आरो भाइब्रेन्ट। आरो बेखायनो एबसुआ मेंनो रोङै मोनसे सक्तिनि गेजेरजों जेब्लाबो हाबा मावलांगासिनो दङ, हाबा मावलांगोन। बिटिआर गोरोबथानि जायफोर दफाफोरा मावफुंजाबाय, बिनि थाखाय जों सरकारखौ धन्यबाद होदों। खिन्थु माखासे जिखिनि दफा, बे दफाया आद्रा जानानै दङ आरो मावफुंजानायनि थाखाय मोनसे प्रसेसआव दङ। खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे जों बुंदों जे टाइम बाउन्ड, आखरे आखरे एकर्ड इमप्लिमेन्टेसना जानांगौ। फैगौ 27 जानुवारि 2024 एकर्डआ 4 बोसोर जागोन आरो बे समाव जोंनि 41 खान गामि थिसननाया कमप्लिट जाबाय। आरो बेजों लोगोसे बर' कसारि काउन्सिल, बिटिआरआव मोननै जि बिटिआरनि बायजोआव जि काउन्सिल बर'फोरनि थाखाय, बिटिआर आरो बर' कसारि काउन्सिल, बे सोलिगासिनो। कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटिनि इसु दङ, बेखौ जों सुस्रांनांगोन। हा हु फरेस्ट राइट एक्टजों सनितपुर, नगावनि हजाइनि काकि, बिश्वनाथ आरो नैबे क'क्राझार, चिरां, उदालगुरियाव जि मोननो गोनां दङ, प्राय 60-70% बियो जाफुंबाय।
एनादार जिखिनि दङ बेयो जाफुंनांगोन आरो बिनि गेजेरजों एकर्डनि क्लज बायदियै समस्ति जि दानायनि खोथा दङमोन भारतनि पार्लियामेन्टआव बेखौ एमेन्डमेन्ट खालामनांगौ गामि सोसननाया कन्टिनिउ सोलिबाय थागोन 500, 600, 700 जिखिनि गामि आरो 19 खान गामि जि सोसननायनि खोथा जोङो खोब आसाबादि आत्मबिस्वाखि 27 जानुवारिनि सिगां बा एबसुनि जुथुमानि सिगां बिनि माबा मोनसे रिजाल्ट फैगोन आरो बिनि थाखाय आसाम सरकारखौ जोङो गोख्रोङै जोङो नारसिनदों लोगोसेयैनो 60टा समस्ति दानांगौ थाखानाय बिटिसिनि जि समस्तिखौ एनहेन्स खालामनानै बांसिन मजबुत आरो पावारफुल खालामनांगौनि थाखाय भारतनि पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट लाबोनांगौ 6 सिडुलखौ बिटिएडिखौ जिहेतु मोनबा जिल्ला जाबाय आरोबाव जिल्ला दाजागोन एरिया जिहेतु बारायबाय बिनि थाखाय बिटिआर खालामनांगौनि थाखाय एमेन्डमेन्ट लाबोनांगौ लोगोसेयैनो पावार एन्ड फांसन जि मोनसे डिपार्टमेन्ट साबजेक्ट आथिखालाव 39 दङ आरो एकर्ड बायदियै मोनथाम फुल फ्लेजेड आरो एडिशनेल मोनबा बेखिनिखौ बारायनानै पावार एन्ड फांसनखौ मजबुत खालामनांगौ बिनि गेजेरजों बर' हारिनि थामोनथा रैखाथि जोंनि हप्स एन्ड एसपिरेसनखौ मजबुत खालामनानै आल्टिमेट थांखिसिम थांनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकार आसाम सरकारनिसिम जिखिनि जोंनि नारसिननाय जोंनि जे सावरायनाय बे कन्टिनिउ सोलिगासिनो दङ जोङो फोथायनाय दङ नखर मन्त्रि आसामनि गिबि मन्त्रि बिथांमोना जि खोथा होदों जे माने आखरे आखरे मावफुंनाय जोङो बिसाखि आरो जुदि टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेसन जाया रायजो राजानि गोरों गोरानि जोंनि बारग' दैदेनगिरि बयनिबो जों मतामत लागोन प्रयजन जायोबा जोङो राजनितिक जि गणतान्त्रिक पन्था बे गणतान्त्रिक सोमावसारनायनि पन्थाखौ जोङो लानो बाध्य जागोन बे खोथाखौ जों स्पष्ट बुंदों